Agak खुलुमबाय गासैनिसिमबो ओमफ्राय नोंथांमोनाथ' मिथिखायो दा माने बैसागु जाबाय माने ओमफ्राय बैसागुआ क'क्राझाराव बावखुंग्रि फेस्टिभेल जायो नालाय जोंबो नायनो फैदोंमोन लोगोफोरजों ओमफ्राय दा इयाव हटेल लाबाय नोंसोर सानैनि लोगो मोनदो आं बेनि अलेज माबा भिडिअ नायो आरोना दे होमबा थेंक इउ स' माच ओमफ्राय आदाया दा बावखुंग्रियाव राइडार guys, welcome to my YouTube channel. Ang YouTube channel ang nagpo-vlog ko po ko rin nila surbay. Dinihai बैसागुनि बावखुंग्रि गाखोनो थांनो नागिरदों आरोना मा दङ बावखुंग्रियाव मा आगोलनि गोदोनि बायदि जागोन ना जायाखै थांनानै नायसिम जा हायो नोंथांमोननो देखायलांगोन आरोना बिदिखौ स्किप बानायालासिनो नायलांबाय थाबानो जाबाय नै जोंना गारिया बेनो जाबायना जोंना गारिया बेजों थांगोन नायलांबाय था दासो हाजोआव सफैदों मोजां नुलांनोबो हागौ माखासे मोजां सिख्लाफोरबो नुनो हागौ गाज्रिबो नुनो हागौ नङा होमबा सार नंगौना हाजोखौ नुबोगासिनो मानसि गोरलै मानसि गैयालै खिथुनाव दं get by original deh by बावखुंग्रियाव गाखोनायनि फंबाय लासै गाखोगोन रा राइडार 파산은 그렇습니다.
Pas entry. बावखुंग्रि हाजोआव गाखोहैनायाव बावखुंग्रि हाजोआव गाखोहैनायाव गोसो गोरबोनि राव रायज्लायनाय बै समाव दाबो रिंखाङो रिन्दाव रिन्दाव अन्थाइ बिखायाव लिरबाय नों आंनि मुं थुला जोमैनि आगर बिदाबाव हाजो सिनखावना दै मुफुंखा बोहैयो नोंनिनो बिथिखानि दिरा गिहिर दिब्लाय नोंसोर साखिथा दांदुफोर जुजाय खर' नोंसोरबो दाबावखा गिहिर दिब्लाय नोंसोर साखिथा दांदुफोर जुजाय खर' नोंसोरबो दाबावखा बावखुंग्रि हाजोआव गाखोहैनायाव बावखुंग्रि हाजोआव गाखोहैनायाव गोसो गोरबोनि राव रायज्लायनाय बै समाव दाबो रिंखाङो रिन्दाव रिन्दाव फुवारनानै बिरलां नोंबो जबै आंखौ लानानै अख्रां बारलाङै
बिफां लाइफां नोंसोर साखिखा दाउसिन दाउला नोंसोरबो दाबावखा बिफां लाइफां नोंसोर साखिखा दाउसिन दाउला नोंसोरबो दाबावखा बावखुंग्रि हाजोआव गाखोहैनायाव बावखुंग्रि हाजोआव गाखोहैनायाव गोसो गोरबोनि राव रायज्लायनाय बै समाव दाबो रिंखाङो रिन्दाव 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 बावखुंग्रि हाजोआव गाखोहैनायाव बावखुंग्रि हाजोआव गाखोहैनायाव गोसो गोरबोनि राव रायज्लायनाय बै समाव दाबो रिंखाङो रिन्दाव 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 माने आदाया अफाय फैयामोन बेखौ एसे सोंनो आदा जेन बेयो जोंनि साबसक्राइबार लोगो आरोना बेनि आगा खुलुमबाय गासैसिमबो ओमफ्राय नोंथांमोनाथ' मिथिखायो दा माने बैसागु जाबाय माने ओमफ्राय बैसागुआ क'क्राझाराव बावखुंग्रि फेस्टिभेल जायो नालाय जोंबो नायनो फैदोंमोन लोगोफोरजों ओमफ्राय दा इयाव हटेल लाबाय नोंसोर सानैनि लोगो मोनदो आं बेनि अलवेज माबा भिडिअ नायो आरोना दे होमबा थेंक इउ स' माच ओमफ्राय आदाया दा बावखुंग्रियाव फैनानै माबादि मोनदों नांदो दे मोजां नांदो आं माने एबार 4 इयार्स रानिं जाबाय बावखुंग्रि नायनाया जायखिजाया मोजां नांखायो नालाय ओंखायनो फैबाय थायो आङो नायनो ओमफ्राय दा आदानि गामियाव खिन्थानो हागोन नामा आंनिया बाक्सा बरमा गोलैयो बाक्सा एरिया बरमा गोलैयो। गामिखौ नांलायला दे ब्र' पार्सनेलि थाथोंसै नङा होमबा थारमाने थेंक इउ आदा